थ' नोंथांमोन फाइनालि खारखांलायबाय जोङो नै गासिबो दंजोबो माखासेफ्रा थाबोबाय बैयावनो जों दायो ओरैजाय फुलगुरिसिम खारना फैबाय माजबाद फुलगुरि दायो थांफिनसै ओरैजाय खारलांफिनसैलाय 1 2 3 स्टार्ट गो ये कौन सा स्टाइल है बुटाउन बनाने का मतलब पुशअप बनाने का फौजी बनना है तुम सालो कामिनो पुशअप से अच्छा नहीं कर सकता सेक्सी बॉय ब्रो ले सानिबो था सानिबो दोनों भी तैयार हो जाओ दोस्तों रेडी गो आगे पीछे हो गया यार कम ऑन लेट्स स्टार्ट अपना गर्लफ्रेंड के लिए एक चक्कर माँ बाप के लिए एक चक्कर और भगवान के लिए एक चक्कर देश के लिए एक चक्कर बोडोलैंड के लिए एक चक्कर खुद के लिए एक चक्कर मारो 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 थक गया क्या जवानों शेर लोग चलो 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 और लगाओ हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन जों दिनै माने डकुमेन्ट्स गावनि माबा रेजिस्टार खालामनो थांनो नागिरदों डकुमेन्ट्स जोंहा जितुनाखि दायो डिफेन्सनि माबा लागासिनो दङ बेयाव थांनो नागिरदों जोङो उदालगुरि जोंहा बे भैरबकुन्द खाथियाव बेयाव एसएसबि केम्प दङ बेयाव जोङो नाम थिसननो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो सेंग्राफोर सिख्लाफोर गासिबो थांजोबगोन बेयाव जोङो माने रौता जाना थाङासै नोंथांमोना नायनो हागोन नै जोङो नै बेयाव माने जोङो दायो भैरबकुन्दथिं थांगोन आरोना थांग्रोगासिनो गोजौथिं माखासेफ्रा नैबे लामाजों फैदों जोङो दा जोङो रौता जानानै थाङोबा ओरै उदालगुरि आरो उल्था दावखोबोनांगौमोन जों खासिबारिजों थ' नोंथांमोन जों नै फैयै बालिमुग मोनफैबाय नैबेजों ससे ओंखारख्लायलांबावनांगोन आरोना नै जों दा नैबेजों फैदों नैबे लामाजों जोङो माजबाद जानानै फैबाय आरोना जोंना न'आ खाथियावनो माजबादनि ससे फैबानोमोन नालाय ओमफ्राय नैबेनिफ्राय नैबे गाहायजों लामा दङ नैबे गाहायजों ओरैजाय ओरै थांसिनो नै बैथिया भैरबकुन्द दङ आरोना भैरबकुन्दनि ओरैजाय एसएसबि केम्प दङ बेयाव थांगोन जोङो दायो थ' नोंथांमोन फाइनालि दायो आङो भैरबकुन्द मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन नै जोङो ओरैजाय बैथिंनिफ्राय फैदों आरोना बै लामाथिंनिफ्राय फैदों जोङो माने माजबाद जाना फैबाय नोंथांमोना नायनो हागोन नैबे भैरबकुन्द नैबेनो दालाङा ब्रिजआ दा आङो ओरैजाय थांसै एसएसबि केम्पथिं दा ओरै थांसै आरोना बिथिं ओरै सिदा माने उदालगुरि ओरै खासिबारिथिं थांसै आङो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन भिउफोरा जोबोद मोजां जानानै दं दायो नै नैबेयावनो पिकनिक स्पट बियो माने बेयाव पिकनिक जानो फैयो आरोना 1 जानुवारियाव निउ इयाराव नैबेफोरथिंनो एकदम मोसालाबायो मानसिफ्रा नोंथांमोना नायनो हागोन नै थ' नोंथांमोन जोङो केम्पआव थांबायमोन केम्पआव थांनानै माने 9थानिफ्रायसो जागोन आरोना दायो 9थायावसो डकुमेन्ट्सखौ जोंहा लागोन दा माने जोङो फुङावनो फैदोंमोन 8थानि सिगां हाबनांगौ होननायखाय केम्पआव ओमफ्राय दा जोङो नैबेखौ नोंथांमोना नुखादोंना नैबे हाजोआ बै फिसा हाजोआ बियो माने माइब्रा हाजो होनना बुङो आरोना बेखौ बे माइब्रा हाजो बे माने दै गेजेराव गुगानानै थालांनाय बे हाजोआ बेयाव गोबां पिकनिक जानो फैयो नोंथांमोना 1 जानुवारियाव फैब्ला नुगोन नोंथांमोना निउ इयाराव बेयाव गोबां माने मोजां आरोना पिकनिक प्लेसआ थ' नोंथांमोन फाइनालि जों दायो लकेसनखौ मोनफैबाय केम्पखौ नोंथांमोना नायनो हागोन दा लाइनाव दङ नै जोंना बर' हान्टारखौथ' सिनायखायो नोंथांमोना जोंहा आदा दैमुआ सफैबाय जोबोद धन्यबाद जोंनि लाइनाव फैनायनि थाखाय आरोना आदा दैमुखौ माने वेलकाम लोगोफोर जों दायो लाइन थादों साबिखौ लादो नोंथांमोना गासिबो दंजोबो बेयाव नै सरकारनि गुन्दै जानो फैदों जोङो फोराबो जोंहा गोसो गुदुं जानानै फैजोब्बाय गासिबो नायनो हागोन नोंथांमोना एकदम सेंग्राफ्रा बांसिन आरोना लाइना गोलावथार नै एकदम दा 40सो जाबाय नामा सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा बारा गैथ'आ आरो फैगासिनो दङ माखासे बे फरेस्ट रिसर्ट आरोना धोनस्रिनि बे नोंथांमोना नैबेखौ नायनो हागोन बेयो जाहैबाय
भैरबकुंड उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव 23 SSB बियो 23 नाम्बाराव दङ हेलौ थादों नोंथांमोनाथ' बर' हान्ड्रेड सिनायखायोलै हाय लोगोफोर बोरै दङ मोजाङानो आंनिया खबरफ्रा थिगानो आरोना ओमफ्राय फारसे बे मबाइलनि फारसे एसे प्रब्लेम मबाइला मोनबाय ना मोनाखै नोंहा मोनाखै गाबोनसो सफैगोन आरोना आंनिया आच्छा ओमफ्राय दा बिनानावनि मबाइलजों सालायगासिनो थिगानो दं बिदिब्ला नोंथांमोना नै लाइनखौ नायनो हागोन दा माने गासिबो बेलेग बेलेग जायगानिफ्राय फैजोबदों आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो दंजोबो गासिबो बोरै मोनदों नोंथांमोना दिनै बे लाइनाव थानानै मोजां ना गरम मोनदों जेबो मोनाखै दे थिगानो नायनो हागोन नोंथांमोना मास्क गान नै गासिबो एकदम साख्रि लानो फैजोबदों आरो नोंथांमोना नायनो हागोन दा मोनो ना मोना नायनोसै साख्रिखौ नायलांबाय थादो नोंथांमोना दा सिख्लाफ्रा बारा गैथ'वा एकदम नै 10 जनसोल' दङ नायनो हागोन नोंथांमोना सिख्लाफ्रा बोरै मोनदों फैनानै हा गैया बिसोरो माने एन्सार होनो हाया आरोना लाजिनाय मोनदों खोमा दा जोंहा मा चेक खालामो माखासे जोंनि क्वालिफिकेसन चेक खालामगोन बिनि उनाव हाइट चेक खालामगोन बेनिफ्राय नाम लिस्ट लागोन आरो बिदिनो नेक्स्ट टाइमाव जोंहा 5निफ्राय जोंहा माने माबा दङ फ्रि कर्स माने जों बोरै खारनांगौ बोरै माबानांगौ बेफोरखौ फोरोंगोन होनना बुंदों नायलांबाय थानोसै बोरै फोरोङो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नङा होमबा जायफोर माने जायफोर बेयाव एन्ट्रि खालामनो गोसो रेजिस्टार खालामनो गोसो नामखौ नोंथांमोना फैनो हागोन जायफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव दङ नोंथांमोना हो फैबानो जाबाय बे भैरबकुंड पिकनिक जाग्रा बारा गोजान नङा खाथियावनो दायो जोंहा नाम एन्ट्रि खालामगासिनो नोंथांमोना नायनो हागोन नै रिसर्ट थ' नोंथांमोन जों दायो माने डकुमेन्ट्सखौ होखांबाय आरोना बाय'डाटा होखांबाय नोंथांमोना नै नायनो हागोन बयबो दङ बेयाव सेंग्राफ्रा बोरै मोनदों फैनानै जोङो फुंखौ होनो हाबाय ओमफ्राय माखासेया साख्रि माब्ला जागोन बायदि साख्रिखौथ' ओरैनो होसिबायदि होनदों माथो जोङो दायो होनायखौ मोजां जाबाय दे दा नै नोंथांमोना नायनो हागोन गोबां भिर बे बांसिन मिथियो ओइ रोदोम नोंथाङा माबायदि मोनदों नोंथांमोना नायनो हागोन नै एकदम गेटनि सिङाव माखासेफ्रा दंजोबो आरोना जों दायो होनानै फैखांबाय गेटनि बाहेरायाव जायफोर होखांनाय बेफोर गेटनि बाहेरायाव दंजोबो नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय ने एकदम दिनै बिराद भिर जादों मैयानिफ्राय लादों आरो जोंहा बेयाव फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सोलिगोन माबानिफ्राय 5 तारिखनिफ्राय जुलाइ गेटनि सिङाव माखासे दङ दा होगासिनो नै बिसोरो माखासेफ्रा माने होनो मोनाखै आरोना खायफा होबाय जों थांसै दायो होखांबाय जोंहा आलुआ दासो फैदों नोंथांमोना नायनो हागोन दा होखांबाय होनो मोनना मोनाखै मोनबाय अ दे थिगानो बिदिब्ला नै जोंहा माखासे लाइनाव दङ बिसोरो हाबनो मोनाखै दा जों थांसै आरोना होखांबाय नैथिं थांगोन जोङो औ थ' बिदिब्ला थांसैथ' आलु होखांबायना थ' नोंथांमोन जोङो डकुमेन्ट्सखौ होना फैखांबाय माने जिथुनाखि जोंहा बै भैरबकुंडनि 23 नं माने SSB आर्मि केम्प बेयाव माने SSB केम्पआव जोङो डकुमेन्ट्सखौ होना फैजोब्बाय दा नोंथांमोना जायफोर माने होआखै जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जायफोर माने रौता जोंहा अरां ओमफ्राय बिथिंजाय उदालगुरि खायजामाथि माबा माबि टंला संलाफोरनियाबो सोरबा गोसो गुदुं दंब्ला होफैनो हागोन नोंथांमोना टंलानिया गोजान जानो हागौ नोंथांमोना बे माबायाव होनो हागोन कुन्द्रबिलाव होनो हागोन कुन्द्रबिलाव जोंना 11निफ्राय 21सिम दङ बेनिफ्राय जोंहा जुलाइनि 5निफ्राय जोंहा बेयाव भैरबकुंडआ जोंना खाथि जायो नालाय भैरबकुंडआव होना फैबाय जोङो जुलाइनि 5निफ्राय 11सिम जागोन जुलाइनि 11सिम जोंहा फ्रि कर्स फोरोंगोन आरोना बोरै खारनांगौ बोरै बारनांगौ बेफोरनि बोरै एग्जाम होनांगौ बेफोरनि बारै फोरोंगोन हप्तासेनि माने 1 उइकनि थाखाय फोरोंगोन आरोना बै कुन्द्रबिलाव ओमफ्राय 11 तारिखनिफ्राय 21 तारिखसिम फोरोंगोन दा जायफोर माने खालामाखै नैबे नाम्बाराव नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामनानै सोंहरनो हागोन मा नांगौ सिख्लाफोराबो खारनो हागोन सेंग्राफोराबो खारनो हागोन आरोना जायफोर माने 18 इयार्सनिफ्राय माबासिम जोंना 27 इयार्ससिम STफोरनि थाखाय 27-28सिम जायो आरोना नोंथांमोना एप्लाइ खालामनो माबानो हागोन नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै लानो हागोन बिनि उनाव नोंसोरो फ्रि कर्सखौ लानो हागोन आरोना नोंथांमोना फ्रि कर्स लाखांनायनि उनाव बोरै खारनांगौ बोरै माबानांगौ गासिबो आइडिया मोनजोबगोन दा जायफोर माने मैयानिफ्राय जादों दे बियो मैयानिफ्राय दिनै जों हैबाय जोङो मैयानिफ्राय जादों बियो फुङावनो थांबानो जाबाय नोंथांमोना 9टानि सिगां मोनहैनांगौ बेयाव थ' नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं माने डिफेन्सआव मावनो गोसो गुदुं नोंथांमोना रेजिस्ट्रेसनखौ थाबैनो खालामनानै लाब्लानो जाबाय माने कर्सआबो फ्रिसो सिख्लाफ्राबो खालामनो हागोन सेंग्राफ्राबो खालामनो हागोन नो टेनसन नोंथांमोना गाबोन खालामनानै लाब्लानो जाबाय दिनैथ' हास्लाबनाय नंला फुङावनो लानाय जादों बेखौ मर्निंनि
9 बाजिनिफ्राय 10 बाजिसिमनि गेजेराव लानाय जादों नोंथांमोना थाब थांबानो जाबाय जेसां थाब थांनो हायो एसांनो मोजां 7टा 8टाफोरावनो ओंखारलां होमबाना माने जायफोरनिया गोजान आरोना लाइन जानायाव बिराद टाइम लायोना नोंथांमोनाथ' लाइनखौ नुखादों बेसेबां गोलाव जानांगौ नोंथांमोना खालामलायदो जायफोर माने गोसो गुदुं आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोननो आं दहाय बारा मोजां बुंजोबनो हायासै दा बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफोरा आरो आंनि भिडिअखौ दिनैसो नायदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्ला बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आं गोदान भिडिअ हगारब्लानो नोंथांनिसिम सिगांग्रो मोनहैग्रोयो थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय